जीवन ब्रह्म बिथाङा मावनायाव बिराद एक्टिभ नालाय मावगासिनो दङ दा बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै जोङो नैबे मालाखौ बिथांनो बावनाय जासिगोन दायो नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ नांलायलामोनलै लादो गोदाननि मेन मेकआपआ दासो सोलिदों आरोना नै लोगोफोर जोंथ' मिथिला बेयाव मा मा थायो एकदम जायखिजाया कालारल' नुदों आरोना बेयाव मायाबा कालारल' खाथियाव जुम खालामथारनांगौ मानसिखौ अनेलि सेन सारफबजोब्बाय जोंना हौवा गोदाना एकदम रेडि हाबा जानो थाखाय एकदम समायना साजायबाय मानसिखौ नै मादिजों नै हिन्जाव गोदानफ्राल' मालाय साफा साफा देलाय जोंना हौवाखौ मदेल रावबो नायफैथारा कमप्लेन दङ दां नोंहा दे जै हो